खुलुमबाय बयनिसिमबो। बे समाव दिनै मोनसे नुथाय नुनो मोनदों। जाय नुथाया दिनैनिल' नङा, बे सिगां समनिफ्रायबो जाबोबाय थादों। नाथाय जों दिनैनि समाव जोङो धिक्कार जनायगोन, जों बिथांमोनखौ निन्दा होगोन। मानोना जों नुदों जिथु 13-14-15 मार्च 2025 मायथाइ, बेवहाय दतमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बोसोरसालिया जथुमा खुंफुंजागासिनो बा सामलायगासिनो। दा जों बे बुब्लियाव बेखौनो बुंनो लादों, दिनै बिथांमोननि गेटआव दिनै इउथफिल ट्रेक्टरनि सावगारि, बै ट्रेक्टरनि सावगारि होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जों बेखौसो बुंनो सानदों, दिनै दुलाराय बर' फरायसा एबा एबसुआ जों समग्र बर' हारिनिनो मोनसे जातीय आफाद, जाय आफादनि गेजेरजों बर' हारिनि थांनाय आरो थैनायनि बाथ्रा दङ। दा जुदि गमामायैनो दुलाराय बर' फरायसा एबा एबसुआ बर' हारिनि मोनसे जातीय आफादब्ला, बे एबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो बर' हारिनि गासिबो सुखु दुखु खैफोद आफोद बैखौ दिनै बिथांमोननि गेजेरजोंनो समादा खालामनाय जायोब्ला, बा बर' हारिनि सोरबा सुबुंफोरा खैफोद आफोदाव गोग्लैयोब्ला बिथांमोनानो नायसङोब्ला, अब्ला दिनैनि दिनाव थोंजोङै बिथांमोना इउथफिल दोलोनि ट्रेक्टरनि सावगारिखौ मानो गावसोरनि बेनाराव गेटआव होनो मोनखो? बे मोनसे गिदिर कुइसन। बेखायनो जों सिगां समनिफ्रायनो बुंबोबाय थादों, एबसुआनो इउथफिलानो आबसु होननानै बुंबोबाय थादों। नाथाय बे खोथाखौ माब्लाबा दिपेन बर'मोन बायदिया जोङो माब्लाबाबो इउथफिलजों नङा, जोंनो दुलाराय बर' फरायसाया मोनसे कनस्टिटिउसन्स दंखायो, जोंहानो गावनो गाव मोनसे बेवहाय रुल्स एन्ड रेगुलेसन दंखायो, जोंनि संबिजित बायदि, जोंनि संबिधान बायदिसो जों खामानि मावलांगोन होननानै बुंनाय दंखायो। नाथाय जों कुइसन खालामनो सानो, नोंथांमोननि कनस्टिटिउसन्सआव, नोंथांमोननि संबिधानाव, नोंथांमोननि संबिजिराव बबेबा पार्टिकुलार पलिटिकेल पार्टिखौ डाइरेक्टलि नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ, बिथांमोननि बेनारखौ होनांगौ होननानै नोंथांमोननि कनस्टिटिउसन्सआव लिरनाय दं नामा? लिरनाय दङब्ला जोङो बोदलानानै खोन्था, बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनो नोंथांमोना बोदला नोंथांमोननि बै कनस्टिटिउसन्सखौ बोदलानानै खोन्था, अब्ला जों गनायगोन। दिनै नोंथांमोननि जिथु आलादा कनस्टिटिउसन्स, जिथु आलादा संबिजिरा इउथफिलखौ मदद खालामनांगौ होननानै लिरनाय दं नामा? लिरनाय दंब्ला खोन्था। दिनै जों बेखौनो दुखु खालामदों, दिनै गमामायैनो एबसुआ समग्र बर' हारिनि साफ्रोमबोनि थाखायब्ला, बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनि थाखायब्ला दिनै मानो थोंजोङै इउथफिल दोलोखौ सापर्ट खालामगोन? अब्ला जों बेखौबो बुंनो सानो, दिनै पलिटिकेल बा मोनसे राजनितिकनि थामसा, बा राजनितिकनि गेजेरजोंनो मोनसे सरकारखौ खुङो नालाय, दा बै सरकारनि थामसा 5 बोसोरल'। अब्ला इउथफिलआ बिटिसिआव सरकाराव थायाब्ला एबसु दुलाराय बर' फरायसा आफादखौबो डिसबेन्ड खालामनोसै नामा? बे मोनसे कुइसन। दा बेखायनो जुदि गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादा समग्र बर' हारिनि थाखायब्ला, बे आफादा, बे एबसुआ, दुलाराय बर' फरायसा आफादा बिपिएफनि थाखायबो जानांगोन, इउथफिलनि थाखायबो जानांगोन, कंग्रेसनि थाखायबो जानांगोन, बिजेपिनि थाखायबो जानांगोन, सोरबा बायदि बबेबा पलिटिकेल पार्टिखौ हेफाजाब होनाय, सापर्ट खालामनाय, बै बिथांमोननिबो थाखाय जानांगोन। नाथाय दिनै नोंथांमोना पार्टिकुलार इउथफिल पलिटिकेल पार्टिखौल' सापर्ट होबोनाय, बिथांमोननि बेनारखौ होनाया दिनै मा फोरमायदों? अब्ला नोंथांमोनाथ' समग्र बर' हारिफोरनि थाखाय नङा। दा आबसु बुंनाय लोगो लोगो जोंहा नन बिटिसिनि आबसुफोरा थोंजोङै आंखौ दुखु मोननाङा, मानोना जों सिगांनि समनिफ्रायनो बुंबोबाय थादों, बिटिसिनि आबसुजों जोंनि नन बिटिसिनि आबसुजों बांद्राय गोरोबलाया। जानो हागौ नोंथांमोना मोनसे अर्गेनाइजेसननिनो मोनसे बेबायदिनो ग्रासरुट लेभेलनि प्राइमारि, आनसलिक, डिस्ट्रिक्ट, बिनिफ्राय सेन्ट्रेल बा मिरु बेबायदि जाहैदों। थेवब्लाबो नन बिटिसिनि आबसुफोरनिसिम आं बेखौनो गोसो गोरबोजों निमाहा बियो, जाहाथे नोंथांमोना आंनि बुंनाय रावखौ, नन बिटिसिनि आबसु नोंथांमोना आंनि बुंनाय रावखौ अननानै निमाहा होनांगोन। मानोना जों नन बिटिसिनि आबसुआ जास्ट सापर्टिंल'सो खालामदों। बैयावहाय बैसोरसो सामलायदों, जेरै दिपेन बर'मोन, सोरबा फनेन्द्र बसुमतारीमोन, सोरबा खोरोमदावमोन, बिथांमोनासो सामलायदों नालाय, बिथांमोना मालाय बिटिसिआव थानानै मा सुजुग सुबिदा मोन्दों। बिनि थाखायनो दिनै थोंजोङै इउथफिलनि
ट्रेक्टर सावगारिखौ होनानै दिनै नोंथांमोननि जिथु 57 बोसोरसालिया जथुम्मा बेयावबो दिनै इउपिपिएल ट्रेक्टरनि सावगारि होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय समग्र बर' हारि हिसाबै बे दुखु गोनां। मानोना बर' हारिनि थाखाय गोदो गोदाय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आबसुनि गेजेरजों बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राफोरखौ सानबोदोंमोन। एबसुनि गेजेरजोंनो बर' हारिनि मोनफ्रोमबो सुखु दुखुआव बर' हारिखौ माबोरैबा जोङो अरायसम जुगामि बे बुहुमावनो जोङो मोनसे गेरेमसा मास्टार रेस महरै जोङो गायसननो हागोन, दाफामनो हागोन होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनो खुद सासे साखरियाल जीबनब्लाबो साखरि मावालासिनो बर' हारिनि थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ सुख्रेम सेक्रिफाइस खालामनानै गालांदोंमोन। बै समाव बेबायदि पार्टिकुलार बबेबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामबोआखैमोन। बिथाङा समग्र बर' हारिनि थाखायनो खामानि मावबोदोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनैनि एबसु बा हजों बिटिसिनि एबसुफोरा दिनै बबेबा पार्टिकुलार पलिटिकेल पार्टिखौ डाइरेक्ट थोंजोङै सापर्ट होनाया, डाइरेक्टलि इनभल्भ थानाया थारैनो बर' हारिनि थाखाय मोनसे दुखु गोनां होननानै आं सानो। दा बेखायनो जों गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों इउपिपिएल आरो एबसुआ गरसे फैसानि फारनै बिखुं। स' बेखिनिखौ बुंबाय। जोंनि बायदिब्ला बेबायदि 57 बोसोरसालिया जिथु एबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मा बेवहाय बेबायदि बबेबा पलिटिकेल पार्टिनि बेनारा सिम्बला थानो मोननाङामोन, सावगारिया थानो मोननाङामोन होननानै जोङो बुंथिहरो। स' थेंक इउसै। आरो आं खोनादों बिथां दिपेन बर'आ बे जथुम्मानि गेजेरजोंनो बिथाङा गावनि जिथु मिरु आबसुनि गाहाय आफादगिरि बिबानखौ एंगारनोबो हागौ बा लाफिननोबो हागौ। जुदि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ एंगारो अब्ला बिथाङा बबे दोलोआव थाहैगोन? जानो हागौ इउपिपिएलआवनो थाहैगोन। बेफोरखौ थोंजोङै नुहुरदों। उनावहाय उननि समाव बिथाङा मा डिसिसन लायो बे बिथांनि खोथा। खिन्थु दुलाराय बर' फरायसा हिसाबै बबेबा इउपिपिएल दोलोखौ थोंजोङै इनभल्भ थानाया, थोंजोङै सापर्ट खालामनाया बा 57 दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव बेबायदि इउपिपिएल ट्रेक्टरनि सावगारि होनाया थारैनो दुखुनांथाव। आरो बे बेसेबां जुक्ति गोनां नोंथांमोन इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बर'नि सानसुमै सान गोथौ नोंथांमोना एसे बिजिरनानै नायनाया मोजां होननानै आं सानो। मानोना दिनैनि सिगांनि समनिफ्रायनो गोबां मेलेमजिबि, गोबां गोरों गोरा व्यक्तिफोरा नैबे एबसु आफादखौ नेतृत्व होबोनानै एबसु आफादनि गाहाय आफादगिरि, गाहाय नेहाथारि बायदि बायदि बिबानाव थानानै दिनै बर' हारिखौ नायबोदोंमोन। नाथाय दिनैनि समनि एबसुआसो बबेबा पार्टिकुलार पलिटिकेल पार्टिखौल' सापर्ट खालामनाया थारैनो दुखुनांथाव होननानै आं सानो। आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि सान गोथौ मेलेमजों साननानै नायगोन होननानै मिजिंथिहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।